इनके हाइनो हाई बायब सांग नरंनि बागै आं तेगासा नोटिफिकेशंस तुबुइ फाइका फादि नाइले निसुं अबो हुंकाय त्रिपुरा पाब्लिक सार्भिस कमिशन नि हइते अबोनि आन्दारो एग्जाम ना हाजाकनाय हेल्थ एंड फैमिली वेलफेयर डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा अजानो हइते मो नोटिफिकेशंस एडवर्टाइजमेंट नंबर 19/6/2024 अबो हुंकाय ग्रुप इन गेजेटेड ऑफिसर नि बागै टोटल पोस्ट हुंके 15 टा दंगो ओ 15 टा नि बिसिंगो अरो कैटेगरी खाकसाक दंगो यूआर 8 जन एससी 3 जन ते एसटी सिनबो बारा हुंके 4 जन अबो हुंके फूड सेफ्टी ऑफिसर नि आं पुलिन साकानावनो ग्रुप बी गेजेटेड ऑफिसर्स बिनि पे लेवल बेलाय गाहाम 13 टा लेवल दंगो ग्रेड पे हुंके 4800 तारमाने अजागाव बेसिक पे न दंनाय हाबदुरावनो 47 के नि स्लाइफना बेसि गे बिनि एडुकेशन क्वालिफिकेशंस तामना नायनायदि अबो बेसिरभाग आं सानाय साइंस स्ट्रीम रक जरा स्ट्रीम साइंस ना हाजार रकमके बंनि बागै इनके बेलायखो म अपरचुनिटी गाहाम अजागाव साबो एप्लाइ खायमोन नायनायदि एग्रिकालचार लाइन परिजाक रक हर्टिकालचार लाइन परिजाक फिशारिज रक कम्युनिटी साइंस दै फरेस्ट्री अबरक सिमैनो एप्लाइ खायमोन नाय अबो जरा सिम्पल आर्ट्स नाय परि थांनाय रक बरक एप्लाइ खायमिया बेबसं पुइलामोन आं साइदुबो इनके अजागानि बिसिंगो नायदि कैटेगरी खाकजाक दङ तेसा वुमेन दंनि बागैबो 33 रिजर्वेशंस मानजाक सिनि एसटी नायदि 2 जन आरो तारपरे बनो एप्लाइ खायनानै थाङा इनका अमनि लास्ट डेट इनका पुइला नायदि 18 तारिख 9 मास 2024 5:30 जरा सारिखनि अ जरानि बिसिंगोनो जों अमनो एप्लाइ खायनानै नांनाय इनके एज रिलैक्सेशंस दङ 5 years नि सिनि एसटी दं बागै एससी एसटी जतन बागै न इनके 18 नि सिमि 40 बছর बरक इनका अमनो एप्लाइ खायमोन नाय गेबेब संगरो पुइलानो नायदि अमो बाहायके एग्जामिनेशन ना हाजाकनाय सिलेक्शन प्रोसेस तामंनाय पुइला हंके 85 मार्क नि एमसीक्यू टाइप्स जोंनो एग्जाम ना हाजाकनाय अजागाव ताम हिंदो जाक दंनायदि जनरल स्टडी नि हइते 85 मार्क दंनाय तारपरे के ओ एग्जाम ना क्लियर खायमानि परे स्टेप 2 दंनायसिनि इंटरव्यू पर्सनालिटी टेस्ट 15 मार्क नि टोटल हंके जोंनो 100 मार्क नि एग्जाम ना हाजाकनाय अबनि बे बिसिंटिनो जों सिलेक्शन खायजाकनाय बर तारपरे हंकाय जरा क्वालिफाई एग्जाम क्वालिफाई खायनाय रक बरक इंटरव्यू रिनानि नांनाय ता इंटरव्यू रिनानि फोरो नायदि अजागाव 1:5 रिजाल्ट दंगो माने तामका अबो खरकसा कैंडिडेट नि बागै जोंनो 5 जन खायै इंटरव्यू ना हाजाकनाय माने 5 एकटा पोस्ट नि बागै 5 जना बरकनो इंटरव्यू ना होनाय इनका आरनि बिसिंगो बरक सायै खरकसानो मेरिट लिस्ट दानाय बेबसं के ओ एप्लाइ खायनायनि सिगां आं पुइलानो सानामो संगो अबो जत भिडियो साजाक एबा एबसं फाट अबो एप्लाइ खायनायनि थाखाय इनका यूआर नि बागै इनका 350 टाका रां नांगो तैसिनि एसटी एससी बीपीएल कार्ड होल्डर फिजिकल हैंडिकैप दंनाय रक बरक इनका 250 टाका रां नांगो अबो नन रिफंडेबल बायबसं तैकि पुलै मान्या आबोनि बागै पुइला ऑनलाइन खायब्रनो बाबिवै ऑनलाइन खायदे बायबसं तेबो नायलेने फादिसं अजागाव तेबो डिटेल्स रिजाक दंगो इनके अबो एप्लाइ खायनाबानो अबो फातार नि बरक जरा त्रिपुरानि बायरे अबो अदर स्टेट नि बरक इनका खायमिया थाङै इनका अजागाव कंपलसरी मैंडेटरी न अजागाव परमानेंट रेजिडेंट सर्टिफिकेट नांनाय माने पीआरटीसी जतनस्लाय नांगुक माने पीआरटीसी जरा करे इन तनाय रक बरक इनका मो पोस्ट न एप्लाइ खायमिया बेबसं इनके अमो जरा एप्लाइ खायना रोंनाय तो बांसायमोन बरक खायना रोंनाय जरा खायमिया हंकाय आंबाय गोरोंमानो टीपीएससी नि बाहायके ऑनलाइन एप्लाइ खाय बाहायके ऑनलाइन टिसिं फॉर्म फिलअप खायनाय अबज्य तो आं सायरिनाय बायबसं नरक जुदि रोंया आंबाय तंका हंकाय इनके अजागाव साजाक दंगो गोबां मन नरक बरक परिनाय मन बायबसं आं गासो जत फरायना थांलिया पढ़ना थांका इनका आनी भिडियो डेभलप नाय बायबसं दे अमो हंके बरक साजाक दंगो जरा एप्लाइ खायबाय माने परे एग्जाम उंनानि 10 मिनिट सिगां जेसेकेपनो एग्जाम हल थाङै सहैनानै नांनाय इनके आया अमोनि बिसिंगो सहैया हंकाय बरक एंट्री
tei ma habya bisingo obo hinui borok joto sijak tongo hingke tei exam mungfru rogo kuno electric gadget rok manui rok Tata ni hinui sajak তারপরে খাই jacket coat pullover this type of garments will not allow অন্তে রকম গানকাই allowed খেজে হিংসা interview एबा exam hall ni somayo gai khulumka jetono vibe song amsuk jarano paithak video tinini bagai